फाउदुर ओंखाम संगा नामा दिनै मा मेंग्रो थादों नोंलाय बिसिना जनानै नोंला रुंबां दिनै आंनि खर' माथा मेलेमखौ गासैखौ जाजोब्बाय सोरथो जाखो नोंनि खर' माथा मेलेमखौलाय ना बयफ्रेन्ड काश्मीराव गुलि गावनाय बायदि दावहा जालायबाय नामालाय नङालै रुंबां बयफ्रेन्ड जायाखै बयफ्रेन्डजों दिनै सानसे रायलायनो मोनाखै हा सोरजोंथो जाखो होमबालाय बुङा मानो सोरजों जानो बे माथाम थ्रि इडियटानो आंनि खर' माथा मेलेमखौ जानो होदों सोर थ्रि इडियट आंजों सानफ्रोमबो फुं टिउसन लाफायग्रा साथामानो दाउला बwrma लिंलाब मोना नामा ओं बिसोर साथामानो दिनै आंनि खर' मेलेमखौ जाजोब्बाय सानसेबो मोजां क्लासाव गोसो होथेरा मोजांखौनो फोरोंनो हाया बिसोरखौ खालि उल्टा दानि फुरजि गथ'फोर नालाय जेरावबो उदाय रोङा खुगायावबा जेना जेखौबो हा माथो उल्टा होनलायखो खोनासं बिदिब्ला नै नोंसोरखौ फरायहोनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंना लाग्रोनि रं नोंसोर फरायनायाव दिने गाज्रिनि सायाव गाज्रिसिनसो जालांगासिनो दं लिंलाब नोंखौथ' सानफ्रोमबो आं दाब्लाजों लामायाव गेलेबाय थानाय नुयो नेक्स्ट टाइम जुदि नोंखौ आं दाब्लाजों गेलेबाय थानाय नुयो पेन किबोर्डना थाफ्लावसो पानिशमेन्ट होगोन मिथिखा आरो नों दिपेनजों मानो सानफ्रोमबो लोगो जायो एक नाम्बार दुस्ट गथ' बे बिजों लोगो जानायखौ गार नों मेडाम आं दिपेनजों लोगो जानो थाङा बिसो आंजों लोगो जाफैयो आं दा मा खालामनांगौ आच्छा दे दिपेनदो लोगो जानायखौ बाद हो नों मानो दाब्लाजों सानफ्रोमबो लोगो जाहैयो मेडाम दाब्लाजों लोगो जानायनि जाहोन दं दाब्लानियाव दखान दङना आं बेनि दखानाव बाखि जायो जुदि आं दाब्लाजों लोगो जाया अब्ला बियो आंनो मानो बाखि होनो आच्छा दे जाबाय दे मेडाम आं दिनै नोंथांखौ मोनसे सोंथि सोंनो सानदोंमोन सोंनो हागोन ना बा नों आंखौ दिनै सोंथि सोंनायदों दे सोंनो हागोन दे मा सोंथि बुंलाय मेडाम मासे मैदेरखौ गंसे फ्रिजआव माबायदि सोगोन ओइ जाम्बा मूर्ख मैदेरखौ जों फ्रिजआव सोनो हायो नामा सोनो हाया जों बेखौ नङा मेडाम जुदि फ्रिजआ मैदेरनिख्रुइ देरसिन जायोब्ला बिदिब्लालाय सोनो हागोन आरो गिबियाव फ्रिजनि दरजाखौ खेंनानै मैदेरखौ सोबानो जाबाय अब्लानो सोनो हाबाय जाबायना मेडाम एबार जिराफखौ फ्रिजआव माबायदि सोगोन बेखौबो दानिनि बायदिनो सोनांगोन गिबियाव फ्रिजनि दरजाखौ खेंनानै जिराफखौ सोनांगोन अब्लानो सोनो हागोन नङा मेडाम गंसे फ्रिजआव मानै जुनारनि जायगा जायाना गंसे फ्रिजआव मासे जुनारनिल' जायगा जायो बेनिखायनो गिबियाव मैदेरखौ फ्रिजनिफ्राय बहननांगोन बिनि उनावसो जिराफखौ सोनांगोन आच्छा मेडाम आरो मोनसे सोंथि सोंनो दङमोन दे माबार सोंदो मेडाम मोनसे हाग्रामायाव सानसेखालि मासे सियालनि हाबा दंमोन माने गोथार जुलि दंमोन बे सियालनि गोथार जुलियाव गासै हाग्रानि जुनारफोरा फैजोबदों नाथाय मासे जुनारा फैयाखै सोर मेडाम बुंलाय मोसाया थाङाखै आरो बेयाव मानोना मोसाया बे हाबायाव थांबोला गासैबो हाग्रानि जुनारफोरा गिनानै खारजोबगोन नङा मेडाम होमबालाय माथो जिराफ मेडाम जिराफ मानोना जों जिराफखौ फ्रिजआव सोना दोनदोंमोन ना दुस्थु खालामनायबा थिग दङ मेडाम आरो मोनसे कुइसन दङमोन बेनिफ्राय सोंला दे लास्ट बारनो जल्दि सों माबार मेडाम मोनसे हाग्रामायाव मासे सिंह थायो बै सिंहनि सानसेखालि बार्थडे दंमोन बेयाव नोंथांखौ लिंबाय नोंथाङा सिंहनि बार्थडेआव थांनो थाखाय मोनसे दैमा बारनांगौ बे दैमायाव गोलेरबो थायो आरो बै दैमायाव दालां गैया नोंथाङा माब्रै थांगोन थाङा आरो नङालै मेडाम नों थांथारनांगोन नङाबा नोंखौ गाज्रि मोनगोन ना दालांबो गैया माबो गैया बोरै थांनो हानो आंलाय दे नोंनो बुंलाय माब्रै बारगोन दैमाखौ मेडामा दाबो सानस्रिनो रोङा नामा सानस्रिनानै बारलांगोन आरो ओइ मूर्ख सानस्रिनानै थांबोला गोरियालदो जाजागोन माथो बहा गोरियाल थानो मेडाम गासैबो गोरियालफोराबो थांजोब्बाय मासेबो गैला बेयाव चिरता फुरबेकफोर एबार आं सोंनि नोंसोर बुंलाय दे लिंलाब नोंनो बुंलाय हमनानै ला नोंनि आखायाव 10 रां दं मा लिंलाब नोंनि आखायाव 10 रां दं
मैयानि आंनि 10 रां दाहार लानाय हर दानो। बबेनि मा 10 रां? फैसायानो गैया गरसेबो। मेडाम, आंनियाव 10 राङानो गैया। आंलाय माखौ हमना लानांगौ? नङालै, आं नोंखौ हमनानै लाथ'नोसो होनदों। फैसायानो गैयाबा माखौ मा हमना लालाबायनो? दे जाबाय दे होमबालाय। गुबुन मोनसे सोंनि र'। हमनानै ला थाइसे आपेलनि बेसेना 1 रां जायोब्ला 50 आपेलनि बेसेना बेसेबां जागोन? मा? 1 राङाव आपेल मोनो? बहा मोनो मेडाम? आंनो नांगौ जाथारदोंमोन। आंनोबो नांगौ जादोंमोन। जाहा गाबोन फुजा दङ। मेडाम, बहा मोनो बुंलाय? मेडाम, आं दाखालि आपेल थाइसे टाउनाव बायनानै जादोंमोन। थाइसेयावनो 20 रां लादों। मेडाम, बहा 1 राङाव मोनो बुंलाय? आंबो दानो लायगौमोन। बुरबकफोर, बहा मा 1 राङाव आपेल मोनलाबायनो? आं हमनानै लानोसो होनदों। नोंसोर आंनि खर' माथा मेलेमखौसो जाजोब्बाय। थां दे न'फोराव, दिनै क्लासा जोबथ'बाय। बिदिसो जादों। बालायलांबायलै आं मानोबासो बिसोरखौ टिउसन लाफ्लांबाय। दानि फाग्ला गथ'फोरखौ फोरोंनाया एसेबां गोरलै नङा। फोरोंगिरि जानायाबो एसेबां गोरलै नङा। दानि गथ'फोरखौ फोरोंनांगौब्ला बिसोरजों समान समान जाफानांगोन, अब्लासो फोरोंनो हागोन। बेनिखायनो आं फोरोंगिरि जानायखौ बाजायोलै, खायसेथार। आंना रागायानो गोसाथार। रागा गोनां मानसिया फोरोंगिरि जानो हायालै। मालाबा रागा जोंनानै बुनानै बुसथाबफ्लांगोनसो आं। औलै, मानसिफोरा फोरोंगिरि जानायखौ बिराद आराम सानो। गावबा गाव फोरोंगिरि जानानै खनसे गथ'फोरखौ फोरोंना नायबासो मिथिगोन बेयो एसेबां खस्थ'। आंलै आरो फावदुर, मैया आं लिंलाब आरो खिब्रुमाखो बै दुब्लि गेजेरनि जिरायग्रायाव बिसोरखौ सिगारेट आरो माबा माबि गाज्रि बेसाद जानायसो नुनाय बायदि मोनदों। बेनिफ्राय आं खाथियाव थांनानै सोंहैनो सानबाथाय बिसोरो इसिनानै लादों। ओइ लिंलाब, नोंनो मैया गानजा लाबनो फैसा हरनायालाय? माथो गानजाखौनो लाबोआसै? मोनासैलै मैया गानजा फालांगिरिनाव जोंनि गामिनि मानसिफ्रा गोबाङानो जमा जाहैदोंमोन। मानो? मानोसो होनदों, जोंनि गामिनि मानसिफ्रा गोबाङानो जोंखौ नोजोर होगासिनो दं। जोंखौ गानजा सोबो होननानै जोंखौ हमनो जुजिगासिनो। सोरबा खोन्थानो हायोदै जोंखौ गानजा सोबो होननानै? बिदिसो जादों नामा? सोर खोन्थानायलै जोंखौ? साला मोननायबा बिखौ बिगुर सिगुर बिसिख्लाबना हरगौमोनलै। नोंसोर सोरबा गानजा सोबै लोगोफोरनि सिगाङाव गानजा सोबना दिन्थिदों नामालै? आंथ' रावबो लोंफेरै जाफेरै मानसिफोरनि सिगाङाव सोबनानै दिन्थिखाया। आंबोथ' रावनिबो सिगाङाव दिन्थियाखै। आं गानजा सोबब्ला बे जायगायावनो सोबफैखायो, गुबुन जायगायाव सोबनो थाङानो। होमबालाय सोर सैमाया जोंखौ खोन्थाना हो? बे सैमा खोन्थाग्राखौ मोननाय मोनबा बिनि इन्जिन सिन्जिन बन्द खालामना होगौमोन। नै मेदामनि लोगो रुंबां फैदों, सिरि थादो। सिक्रेटफोरा एसे लामाबार। माथो नोंसोरसोलाय? बेयावलाय माथो खालामगासिनो दं? माथो सिक्रेट मोदोमगासिनो? मेडाम, जों सिक्रेट सोबाखै। सोरबा बेयाव सोबनानै गालांदों, जों दासो जिरायफैदों। जों सिक्रेटखौनो सोबफेराखै। माबायदि सोबो दिनैयालासे जों जेबो मिथियानो। आंथ' सिक्रेटनि बास मोनबानो खनथाम दुगैनांगौ जायो। सिक्रेटनि बासखौनो लानो हाया। बिदिब्ला नोंसोर सोबाखै, मोजांनि बाथ्रा। दे होमबालाय थाथ'दो। दे मेडाम। खालि मानसिफ्रा जों सिक्रेट सोबनायखौसो सन्देह खालामो, गुबुनखौ नुवा नामा? औलै। बारा बांजों रागा जोंबा न' थांनानै हख्लाय जागोनबो। बिसोर बेबायदिनो गाज्रिखा। सोबनाय जानाय लोंखानायफोराव बिराद स्मार्ट बिसोरो। फरायनायावबा जेबो गैथ्रा। बिसोरनि बिमा बिफाखौ लोगो हमनानै खोन्थाब्ला हामगौमोन नामा? नङाब्ला गामिनि गोबां गथ'फ्रानो बिसोरजों थाफा गाज्रिसो जालांगासिनो दं। बिमा बिफा, आं बिसोरनि बिमा बिफानो खनसे लोगो हमनानै खोन्थाखांबायनो। सिक्रेट सोबनाय, सादा जानाय लोंनाय, गानजा सोबनायफ्रा बारानिफ्रायसो बारा जालांगासिनो दं होननानै। नाथाय बिमा बिफायाबो जेबो तालखौनो लायासै। बेनिफ्राय बिमा बिफायाबो बुंनोसो हमबाय, जोंहानि गथ'खौसो गाज्रि नुयो, सबबो गामिनि मानसिफ्रा नायनो बायो, बेबायदिसो बुंगारबाय। बिमा बिफानो थार बाथ्राखौ खोन्थाहैबा बिमा बिफाफ्रा गाज्रिसो मोनो। गावनि गथ' गथायफोरखौ लाइसो होननानै लायो। बेनिखायनो आं दानिया रावखौबो जेबो बुंला, जि जाय जाथोसै। जों मोजां खालामनो थांबा जोंखौसो गाज्रि मोनो। जोंहाय दानिया मोजां खालामनो थांनाय मानसिफोरखौसो गाज्रि मोनो। बेनिखायनो रावखौबो जेबो बुङालासिनो सिरि थानायानो मोजां।